ट्राइबेलफोरनि हाखौनो मालाबा समाव दिसपुराव केपिटेल राजथावनि बानायनो थाखाय उच्छेद खालामबाय मालाबा समाव दिनै नुनमाथियाव खालामबाय रिफाइनारि बानायनो थाखाय बेबायदिनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बानायनो थाखाय बेयावबो उच्छेद जाबाय एभिक्सन खालामबाय मैया खोथा बुंनानै मैया फेक्टरि इन्डास्ट्रि माबा माबि बनायनो होननानै जोंनि थागिबि ट्राइबेलफोरखौ एभिक्सन खालामनानै दिनै बबेबा इन्डास्ट्रि लुनाय खालामबाय हयथ' गोबां एकेबारे 1 बिगा 10 बिगा हा लानानै इन्डास्ट्रि लुनो थाखाय माबा सोरबा बर' सुबुङा फैयाखैमोन बेयाव खालामबाय आंहा गोसोआव दङ दिनै गुवाहाटीनिनो दिनै ISBT खाथियाव मोनसे समाव जोंनो बे मा होनोमोन गोजौ बे दंफां बायदि फिसा गोजौ बेफोरखौ जों दानस्रांजोबनानै बेवहाय बर'फोरानो हा गैयिफ्रा 1.5 कथा हा बिनो थाखाय बेयाव थाजोबदोंमोन मोनसे समाव एभिक्सना खेबसेल' नङा बेयाव खेबथाम खेब्रैसो एभिक्सन खालामदों आंहा गोसोआव दङ नाथाय थागिबि बे बर' जनजाति ट्राइबेलफोर जेराव थायो बेखौसो फार्स्ट एभिक्सन खालामो वाइ बे बर'फ्रा जों नायनांगौ दिनै सनितपुर बायदि जायगायाव बे बाटासिफोर एरियाफोराव जेब्ला थाङोब्ला नोंथांमोना दुखु नांगोन बै ओनसोलफोरावबो मा जानो दोङो MP एसेम्ब्लियाव भट होनो मोना दिनैसिमबो बै ओनसोलनि रायजोफोरा दिनै पन्सायतआव भट होनो मोना मानो दिस इज अ डिसक्रिमिनेसन इनजास्टिस गोबाङानो आं सोंनानै मिथिबाय गोबाङानो बे ओनसोलाव जायगा लानानै सोलिनो हानाय जाबायमोन मावना जानो थानो हानाय जाबायमोन गावनि गथ'खौ सिमां नुदोंमोन आं मोजां स्कुलाव फरायहोनोसै आं मोजां मुलुगसोलोंसालियाव फरायहोनोसै आंनि गथ'खौबो डाक्टर बानायनोसै आंनि गथ'खौबो इन्जिनियार बानायनोसै दिनै बै समावनो फरायफुहोबाय हानाय समावनो दिनै सोङा हङा उइदाउट गिभिं प्रायर नटिफिकेसन जुद्ध जायोब्ला स्कुलखौबो बुंबावो उमुक खालिनिफ्राय जुद्धआ जागोन नोंथांमोना थियारि जा होनना बुंबावो नाथाय जोंनिया मा जाखो बेवहाय गावनि आसाम हायावनो थानाय इन्डिजिनियास मानसिफोरखौनो जेबो फोरमायग्रोआलासेनो बेवहाय होखारनायनि लामाखौ लाबाय बेखौ जोङो नेनानै थागोन नामा बेवहाय बर'फोरा बे जायगायाव थांना थानो थाखाय दखरसे हा लाफैदोंमोन दा आं सोंनानै मोनबाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बेवहाय बिथांमोना गोबां बोसोर थानायनि उनाव बेवहाय हानि थाखाय टेक्स होयो प्रपार्टि टेक्स आरो लोगोसे बिसोर बे जायगायावनो थानानै भटार अधिकार मोनबाय भटनि अधिकार मोनथाय मोनबाय भटार कार्डबो दोङो आरो मोनसेबाव इलेक्ट्रिसिटिनि बिलबो दङ बेबायदिनो गासैबो जिनिसा थाखानायनि उनाव जोंफोरबायदि मानसिया जों मा बुंनांगोन दा बेवहाय जाय सरकारानो टेक्स लाबाय जाय सरकारानो भटार कार्डबो होबाय जाय सरकारा बेवहाय दिनै बाथौ मन्दिर लुनो थाखाय होबाय गासैबो होबाय गोबां बोसोर थांबाय जुदि बे जायगायाव जुदि थानो मोनामोनब्ला आगोलावनो दाजेननायावनो मानो होखारासै थाजेननायावनो मानो होखारासै खोथाया बेसो बेखायनो जोङो जोंनि आइ आफा बिदा फंबायनि जों दिनै सोरबा दैदेनगिरि सोरबा जेखौबो आं बुंनो सानाखै नाथाय खोथाया जाबाय सासे बर' फिसा हिसाबै आरो गुबुन हारिनि सोरबाफोर दङब्लाबो जोङो सासे मानबतानिफ्राय जोङो बे ओनसोलाव गासैबो जाहाथे बेयाव सेटेलमेन्ट मोनो बेनि थाखायनो जोङो बिथांमोननो दसे नुजाफैदों मानो होनोब्ला मोनसे समाव बे ओनसोलफोरानो ट्राइबेलफोरनि थाखाय गोजामोन दा बेखायनो ट्राइबेलफोरनि हाखौनो मालाबा समाव दिसपुराव केपिटेल राजथावनि बानायनो थाखाय उच्छेद खालामबाय मालाबा समाव दिनै नुनमाथियाव खालामबाय रिफाइनारि बानायनो थाखाय बेबायदिनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बानायनो थाखाय बेयावबो उच्छेद जाबाय एभिक्सन खालामबाय गोदो आसामनिनो मोनसे समाव प्राइम मिनिस्टार होनोमोन आरो मोनसे समाव बिथाङानो गिबि आसामनि चिफ मिनिस्टारमोन लकप्रिय गपिनाथ बरदलैया आरो बिथाङानो दिनै ट्राइबेलफोरनो हा हुखौ नोंसोरो मालाबा फानलाबायनो हागौ बेखायनो नोंसोरनिखौ प्रटेक्टेड खालामना लानो थाखाय ट्राइबेल बेल्ट ब्लक गुवारबा बेल्ट बानायबाय आरो फिसाबा ब्लक बानायदोंमोन बेबायदिनो गोबां ट्राइबेल बेल्ट ब्लक बानायबाय आरो बानायखांनायनि उनावनो लासै आरो माब्रै बानायदोंमोन जेराव 50निख्रुइबो गोबां जौखोन्दो ट्राइबेला दङ बै ओनसोलखौसो लानानै ट्राइबेल बेल्ट ब्लक बानायदोंमोन बैफोरखौ सिफायजोब्बाय मैया खोथा बुंनानै मैया फेक्टरि इन्डास्ट्रि माबा माबि बनायनो होननानै जोंनि थागिबि ट्राइबेलफोरखौ एभिक्सन खालामनानै दिनै बबेबा इन्डास्ट्रि लुनाय खालामदों दा फैयै नैफोरबायदियाव
बेवहायथ' गोबां एखेबारे 1 बिगा 10 बिगा हा लानानै इन्डास्ट्रि लुनो थाखाय माबा सोरबा बर' सुबुङा फैयाखैमोन बेवहाय दखरसे हा थानो थाखाय लादों दा बेवहायबो जुदि नै थाजेननायावनो होखारोमोनबा जोंहा बुंनो गोनां गैयामोन गोबां बोसोर बिथांमोना थाबाय आरो गभर्नमेन्टआबो प्रपार्टि टेक्स लादों दा कम्पेनसेसनसो होनांगौ कम्पेनसेसन होनांगौ जायखिनि प्रपार्टि खालामना लादोंमोन बेयाव थानो मोननानै बिथांमोनखौ दिनै उच्चेद खालामबाय आंहा गोसोआव दङ दिनै गुवाहाटीनिनो दिनै ISBT खाथियाव मोनसे समाव जोंनो बे मा होनोमोन गोजौ बे दंफां बायदि फिसा गोजौ बेफोरखौ जों दानस्रांजोबनानै बेवहाय बर'फोरानो हा गैयिफ्रा 1.5 खथा हा बिनो थाखाय बेयाव थाजोबदोंमोन मोनसे समाव एभिक्सना खेबसेल' नङा बेयाव खेबथाम खेबब्रैसो एभिक्सन खालामदों आंहा गोसोआव दङ नाथाय बर'फोरा जुजिनानैसो थानानैसो मोनसे समाव बेयाव दिनै गासैबो मोनजोबाखैबाबो माखासेया दिनै थानो सेटेलमेन्ट जाबाय बेबादिनो जुजिनानै थानांगोन जोंनि जाथिया गोबां जुजिबोबाय दाबो दिनै जुजिनानै जोङो थानो थाखायनो जोंहा आश्रयानो दिनै थि गैया बेनि थाखायसो जोङो दुखु नांदों दिनै जों फैनाया जों खुनु राजखान्थि हान्जानिफ्राय फैयाखै संगठननिफ्रायबो फैयाखै आंहा मोजां नांदों आंखौ दिनै कटन कलेजाव मोनसे समाव फरायना थानाय आरो दानि कटननियान बर' फरायसाफ्रा लिंनानै जोंखौ लाबोदों आंबो गावनो कटन कलेजाव फरायनाय हिसाबै आं बिथांमोनखौ बिराद बाख्नायदों मानो होनब्ला आंबो थांनो लुगैदों आं सोरजों थांनो रावजों फैयाबाबो आं हारसिंबाबो फैनो थाखाय लुबैदोंमोन दै बथलनैसो हैनो हायोब्लाबो मोजां मोनगोन होननानै साननानै आं नेबाय हानाय समावनो जोंनि कटनसा लिटारेरि ससाइटिया जोंखौ अर्गानाइज खालामनानै दिनै मुम्बाइआव साख्रि मावना दोङो दिल्लीयाव साख्रि मावना दोङो गासैबो बिथांमोनाबो अनसायथि हरदों बेखायनो बेवहाय जों नुजाफैनांगोन आरो बे जायगायावनो बिथांमोना सेटेलमेन्ट मोननांगौखौ आङो लुबैदों गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे मोनसे समाव बे बर'नि राहामोन बिदि बुंनायनि उनावबो दिनै उच्चेद खालामबाय बेनोथ' खोथा आं दहाय असमिया रावाव होनदों बेखौनो होनदों जे बिथाङानो मोनसे समाव आसाम एसेम्ब्लियाव बै आगोलाव थानाय ट्राइबेल बेल्ट ब्लकफोरखौ सिफाय 33टा ट्राइबेल बेल्ट ब्लक दा दोङो बेवहायबो 18थायाव इलिगेल एनक्रचार्ज दोङो होनदों बेफोरखौ जेबो खालामाखै नाथाय थागिबि बे बर' जनजाति ट्राइबेलफोर जेराव थायो बेखौसो फार्स्ट एभिक्सन खालामो वाय बेखौनो जों सोंदों बेखायनो जोंनि सोंथाव सुबुंफोरा आं मुं लालिया सोंथाव आयेन आफादफोराव बिथांमोना सोंनांगौ मानो आरो सोंनो हानायनि राहाया दङ दिनै बर'फोरा जों नायनांगौ दिनै सनितपुर बायदि जायगायाव बे बाटासिफोर एरियाफोराव जेब्ला थाङोब्ला नोंथांमोना दुखु नांगोन बै ओनसोलफ्रावबो मा जाना दोङो MP एसेम्ब्लियाव भट होनो मोनो दिनैसिमबो बै ओनसोलनि रायजोफोरा दिनै पन्सायतआव भट होनो मोना मानो दिस इज अ डिसक्रिमिनेसन इनजास्टिस बे इनजास्टिसफोरखौ नुनानै जोङो गोबां सोमावसारबाय जुजिबोबाय माबा माबि जादों जाखांनायनि उनावबो जोंहा दिनै गेरेन्टि गैया नै दिनैबो इयाव एभिक्सन नुनायाव 40 घरबाबो बेहाय 40 न'खर दङब्लाबो सुबुङा दिनै 200 गोबाङानो आं सोंनानै मिथिबाय गोबाङानो बे ओनसोलाव जायगा लानानै सोलिनो हानाय जाबायमोन मावना जानो थानो हानाय जाबायमोन गावनि गथ'खौ सिमां नुदोंमोन आं मोजां स्कुलाव फरायहोनोसै आं मोजां मुलुगसोलोंसालियाव फरायहोनोसै आंनि गथ'खौबो डाक्टर बानायनोसै आंनि गथ'खौबो इन्जिनियार बानायनोसै दिनै बै समावनो फरायफुहोबाय हानाय समावनो दिनै सोङा हङा उइदाउट गिभिं प्रायर नटिफिकेसन जनायासै इनफरमेसन होयासै जुद्ध जायोब्ला सुथुरखौबो बुंबावो उमुक थालिफ्राय जुद्धआ जागोन नोंथांमोना थियारि जा होनना बुंबावो नाथाय जोंनिया मा जाखो बेवहाय गावनि आसाम हायावनो थानाय इन्डिजिनियास मानसिफोरखौनो जेबो फोरमायग्रोआलासेनो बेवहाय होखारनायनि लामाखौ लाबाय बेखौ जोङो नेनानै थागोन नामा जों बर'आ जुदि खौसे नैबायदियाव जानो रोङाब्ला दुखु गोनां माखासे माने नेम खोथागोन माखासे माने पलिसि खोथागोन उमुक खालामनांगोन जों बे ओनसोलाव उमुक खालामनांगोन होननानै बुंगोन सोरखारा बुंगोन नाथाय जोंनि सोंनाया बेसो नोंथांमोना मानो एसेबां बोसोर उन्दुना थादोंमोन मोनाबा बै समावनो मोना होननांगौमोन दिनै 10 बोसोराव नोंथांमोना प्रपार्टि टेक्स लाबाय इलेक्ट्रिसिटिनि बिल बानायना होबाय भटार कार्ड होबाय होमब्ला दिनै मानो होखानो नाजादों बेखौ पइन्ट लानानै जोङो ज' जानांगोन आरो जेबादियै ISBTआव खाथाय बर'फ्रा गाव सेटेलमेन्ट मोनदों बेबादि बे ओनसोलनि सुबुंफोरा बे जायगायावनो मोननांगोन होननानै
बर'ल' नङा जायफोरा होखारजादों गासैबो मोनथों स्पेसियेलि गिबि मन्थ्रिनिसिम माबा नोंथाङा खावलायगोन आंथ' खावलायगोन गिबि मन्थ्रिखौ आं बेखौनो खावलायदों दय असमिया रावबो आं होनदों মই অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰীক মোৰ হৃদয়ে আত্মা চুই এই ঘটনাটোত ইয়াত এই অঞ্চলত আহি পেলাই যি মই দেখা পালোঁ এই অঞ্চলৰ সহজ সৰল মানুহৰ লগত বোকাপানী গছকা মানুহৰ লগত কথা পাতিবলৈ মই যি গম পালোঁ তেওঁলোকে ইয়াত 1 বিঘা 2 বিঘা 10 বিঘা ইয়াত মাটি দখল কৰিবলৈ অহা নাছিল ইয়াত কেৱল জীয়াই থকাৰ কাৰণে ডেৰ কথাকৈ মাটি ল'বৰ কাৰণে ইয়াত তেওঁলোকে ঘৰ বনাই পেলাই আছিলে আৰু আমাৰ কথা হ'ল আমাৰ প্ৰশ্ন হ'ল তেওঁলোকে বহুত পুৰণাও আছে ইয়াত কোনোবাই 5 বছৰ কোনোবাই 10 বছৰো আছে আৰু আচৰিত ধৰণৰ কথা অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক মই বিনম্ৰ অনুৰোধ জনাবলৈ ক'বলৈ বিচাৰিছোঁ যে যদি তেওঁলোকে থাকিব নাপাইছিলে এই জেগাত যদি আনঅথৰাইজ আছিলে তেতিয়াহ'লে 5 বছৰ 10 বছৰ এই আপোনালোকে প্ৰপাৰ্টি টেক্স কিয় ল'লে why you have taken this property tax for this land ইয়াত তেওঁলোকক ভোটাৰ কাৰ্ড দিয়া হ'ল ভোটৰ অধিকাৰ দিয়া হ'ল ইয়াত আপোনালোকে ইলেক্ট্ৰিচিটি বিলৰ কাৰণে আপোনালোকে ইয়াত ব্যৱস্থা কৰি দিয়া হ'ল ইয়াত আমাৰ ধৰ্ম অনুষ্ঠান বাথু মন্দিৰ বনাবলৈ দিয়া হ'ল তাৰপিছত ইয়াত মানুহক এভিকশ্যন কৰি পেলাই কোনো নটিচ নিদিয়াকৈ প্ৰায়ৰ নটিফিকেশ্যন নিদিয়াকৈ আপোনালোকে ইয়াত উচ্ছেদ কৰিলে ইয়াক আপোনাৰ মানৱতা দৰদী মই ক'মনে আপুনি জনপ্ৰিয় এজন মুখ্যমন্ত্ৰী সকলে কয় আপুনি যদি সঁচা হৃদয়ৰ এজন নেতা হয় তেতিয়াহ'লে মই অনুৰোধ কৰিবলৈ বিচাৰিছোঁ এই জনজাতি প্ৰধান অসম বুলিও আপোনালোকে কৈ থাকে জনজাতিসকলৰ কাৰণে আপুনি জনজাতি দৰদী বুলি কৈ থাকে এতিয়াতো মই মানৱতাবাদী মই আখ্যা দি লৈছোঁ কেৱল জনজাতি নহয় সমগ্ৰ যিসকলে মানৱতাৰ খাতিৰত থাকিবৰ কাৰণে ডেৰ কথাকৈ মাটি ইয়াত লৈ আছে তেওঁলোকক আপুনি তেনেকৈ উচ্ছেদ নকৰিব প্ৰায়ৰ নটিফিকেশ্যন দিয়া নহ'ল গতিকে এই সময়ত সমগ্ৰ অসমবাসীক মোৰ অনুৰোধ যিধৰণে মই অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰীক অনুৰোধ জনাইছোঁ তেওঁলোকৰ ছেটেলমেণ্টৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে ঠিক তেনেকৈ মানৱ দৰদী অসমৰ বোকাপানী কচৌকা হৃদয়ৰ ৰাইজৰ মানুহক মই আপিল কৰিবলৈ বিচাৰিছোঁ আপোনালোকে অন্ততঃ তেওঁলোকৰ লগত এবাৰ হ'লেও আহি চাই যাওক তেওঁলোকৰ অৱস্থা আজি কি হৈছে এইটো চাই যাওক এই সময়ত তেওঁলোকে নিজৰ ল'ৰা ছোৱালীক কলেজত পঢ়াবলৈ মনেৰে বান্ধি লৈছিলে ভাল ইনষ্টিটিউশ্যনত দিবলৈ বিচাৰিছিলে বহুতো বিজনেছ কৰিলে এনেহেন অৱস্থাতে তেওঁলোকৰ ঘৰ বাৰী আজি ভাঙি পেলাই আজি তছলং কৰা হ'ল এই অৱস্থাত আমি কোনো ৰাজনীতি কৰিবলৈ বিচৰা নাই আপুনিও অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আপুনি এজন কটনীয়া নাছিলে আজি আমাৰ লগত অহাটো প্ৰায় বিগত দিনৰ বহু কটনীয়ানে আমি একলৈ আহিছোঁ বিলংছ টু দ্য বড়ো কমিউনিটি আমি আজি যি আছোঁ তাত সংগঠন হিচাপে অহা নাই আমি কটন কলেজত এসময়ত পঢ়া যিখিনি বড়ো সম্প্ৰদায়ৰ আছিলে ক'ৰবাত মুম্বাইত চাকৰি কৰি আছে কোনোবা দিল্লীত চাকৰি কৰি আছে কোনোবা সংগঠনত কাম কৰি আছে কিন্তু কোনো দল সংগঠনৰ নাম লৈ পেলাই ইয়াত অহা নাই কেৱল মানুহ হিচাপে মানুহৰ এই দুখৰ বতৰত আমি কিবা এটা সহায় কৰিব পাৰোঁ নেকি এই কাৰণে আহিছোঁ গতিকে আপোনালৈ মোৰ অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়ালৈ মই বিনম্ৰ অনুৰোধ এটা সময়ৰ মোৰ লগত আপোনাৰ সম্পৰ্ক অতি ভাল আছিল ভাতৃ সদৃশ আমি ভাই ককাৰ দৰে আছোঁ আজিও আপোনাৰ সেই তাহানিৰ এজন দাদা গংগাধৰ ৰামচিয়াৰীয়ে আপোনাক অনুৰোধ কৰিছোঁ আপুনি নিজেই অকণমান ইয়াত প্ৰচেষ্টা লওক আমি কোনো ৰাজনীতি কৰিবলৈ বিচৰা নাই কেৱল এই হিয়া ভঙা কান্দনৰ শেষ হ'ব লাগে অৱসান ঘটিব লাগে ছেটেলমেণ্ট পাব লাগে তেওঁলোকে